माब्ला मोनायो माब्ला सोराङो माब्ला बैसोआ बोरायो नङा होमब्ला रावबो मिथिवा। दा थिग बिदिनो दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरकारा माने माब्लाबायनो बिराद गोजान रोमै रोमै जायगायाव माने जायखारलांबाय। माने प्रमद बन्धुनि सरकारा दिनै मोनानिफ्राय बायबाय रायजोफोर। दा बेजों लोगोसे दिनै बिथांनि जिउआव गोबां माने बायदिसिना जेंना जेंसिजों बिथाङा सौदावनो गोनां जासिगोन आरो। प्रमद बन्धु, दा दिनै नोंथांनि जेनाखि गाज्रि सम, दा प्रमद बन्धु बिथांनि गाज्रि समा दिनैनिफ्राय जुरिबाय रायजोफोर। आरो बे जुरिनायानो जुरिनाय माने बिथाङा बेजोंनो मोनसे माने जोबजासिम माने बिराद गिदिर थगायसुलानि काहानिया माने हिस्ट्रियाव लिरजानो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोर। दा बोरो प्रमद बन्धु सुइजारलेण्डखौबोथ' नोंथाङा खालामनो हायाखिसै जोंनि बिटिसिआव। आरो वान भट वान जब न'खर न'खर साख्रि बेबोथ' गैया प्रमद बन्धु, हादोंसै। आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव 75,000निफ्राय लानानै 20 लाखसिम होनांगौ, बेबोथ' गैया प्रमद बन्धु। आरो बै गरिब गुन्द्राफोर मावनानै जाग्राफोरनि थाखाय एसेब्लाबो सुबिदा होनांगौमोन। बनलाइ फाननानै जाग्रा रायजो राजाफोरखौ नोंथांमोना नायनांगौमोन। दा बेबोथ' गैया। ना फाननानै जाग्रा, मैगं थाइगं फाननानै जाग्रा बिथांमोननोबो गोबां रेहाय होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दा दिनै नोंथाङाथ' मोनसेबो मावफुंनो हायाखिसैलै प्रमद बन्धु। दा नैबे समाव नोंथाङा माखौ लानानै केम्पिं खालामबावनो? दा बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा नोंथांखौ बोराबबायब्रा प्रमद बन्धु। दा दिनै रायजो राजाफ्रा अनेक फोथायनायनि गेजेरजों, अनेक बिसासनि गेजेरजों बे नोंथांनि सरकार बे 5 बोसोरखौ रायजो राजाफ्रा नेदोंमोन, मदद होदोंमोन। दा दिनै सरकार बायनाय लोगो लोगो नोंथांनि आंगोनिफ्राय आंगो जेनाखि दैदेनगिरि बिथांमोनानो दिनैहाय मा जादों, माने खारग्लुंजोब्बाय। बे UPPL दोलोआव थानानै जाला। माने बेजों लोगोसे जोंनि मान सन्मान बरबाद आरो गासिबो माने बरबाद जागोन साननानै दिनै, आरो बे प्रमद बन्धु बिथांजों थायोब्ला मालाबा माने मोखांखौबो देखायनो हानाय नङा होननानै दिनै रायजो राजाफ्रा खारजोब्बाय रायजो राजाफोर। दा फैगोन समाव नैबे इलेक्सननि सिगां सिगां माने बे प्रमद बन्धु बिथांनि दोलोआव माने बे सासे सानै माने फ्राल' थाहैसिगोन आरो। दा खारनायाथ' खारखाजोब्बाय मोजां मोजां दैदेनगिरिफोर आरो एबसुनि मोजां मोजां सिन्था खालामनो गोरों बै बिदा फंबायफ्राबो दिनैनि दिनाव खारखाजोब्बाय एबसु नागार नागार। दा थिग बिदिनो जायफोर नैबे दोलोआव दं दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथांनि दोलोआव, माने जाय बिथांमोना मेलेम गैया, जाथिनि थाखाय साननो रोङा, हारिनि सेन्टिमेन्ट गैया, थाखा फैसा लुबैसुला, गादि लुबैसुला, माने बैफोर मानसियाल' दिनैनि दिनाव प्रमद बन्धुनि दोलोजों नांथाबनानै दं होननानै जों साननांगोन लोगोफोर। आरो नंखागौ बे 100%। दा दिनै बिथाङा 5 बोसोर रायजो राजाफोरखौ थगायबोबाय, मोनसेबो जाफुङाखिसै। गावल' जानानै लोंनानै खामायनानै अमा गेन्द्राफोर बायदि बुंबाय नङा होमबा रायजो राजाफोर। दा अमा गेन्द्राफोर फुंनानै दिनै बेरफुलायनो नागिरबाय प्रमद बन्धु बिथाङा। दा दिनै बे समाव बिथांनि सरकारा बायफैबाय। दा ओरैबायदि गाज्रि समा फैबाय, दा दिनै सरकार जोबनायनि लोगो लोगो बिथांनाथ' उन्दुनो ओंखारनाय नंला दिनैनिफ्राय। जोब्बाय, बिथाङा जोब्बाय आरो। दिनै रायजो राजाफोरखौ थगायनायफोरखौ बिथाङा दिनै माने ख्रिमि माने गोसोखांबाय थासिगोन आरो रायजोफोर, आं मा बुंबोफ्लांखो मा होनबोफ्लांखो होननानै। बेफोरबायदि एबारनि दिनाव बिथाङा गावनि प्रतिश्रुति होनायफोरखौ माने सिन्था खालामनानै हामग्लुंला जोबसिगोन आरो रायजो राजाफोरजों मुगैजानाय बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा फाइनालि मा जानो थांगासिनो दं, बै मोसौ बोराय बोरमा बोराय आरो मैसो बोरायफोर हाबनाय बायदि माने थल्ल' थिंग्रिं बेफोरबायदिनो माने प्रमद बन्धु बिथाङा माने थल्ल' थिंग्रिं हाबनो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोर। नङा सानदोंमा नायबानो जाबाय। बै समाव हाग्रामा महिलारि सारखौ जेरखम बिथाङा सिन्था भाबनाजों जेरखम मोसौ बोरायफोर हाबनाय बायदि हामोदों, दा बै समा दिनै प्रमद बन्धु बिथांनि जिउआव फैबाय रायजोफोर। दा प्रमद बन्धुनि जेनाखि देहा मोदोमखौ बे मास मोनसेनि उनाव नायबानो जाबाय बिथाङा मा रोखोम हामो। रायजो राजाफ्रा ओरैबायदि दुखु मोनदों, जाय दुखु मोननायखौ माने गुबुननि सिगाङाव फोरमायनो हाया, जाय खुद्रिनायखौ माने गुबुननि सिगाङाव फोरमायनो हाया, बैफोरबायदि दुखु मोननाया प्रमद बन्धु बिथांनि सायाव दं रायजो राजाफ्रा। दिनै जायनि थाखाय बिथांमोना बबेबा समस्थियाव माने केन्डिडेट हिसाबै जाय बिथांमोनखौ बिथांमोना बासिनानै होदों,
बै बिथांमोनखौ रायजो राजाया नाङा होननानै दिनै प्रटेस्ट खालामदों। दिनै दावबायसा बसुमतारी नामा बिथांखौबो दिनै प्रटेस्ट खालामदों रायजो राजाफ्रा नाङा होननानै। आरो दिनै राकेश ब्रह्म बिथांखौबो दिनै बेफोरबायदिनो प्रटेस्ट खालामदों आरो। दा बेफोरबायदिनो दिनै गोबां माने प्रटेस्ट खालामदों। जेनेबा रन्जित बसुमतारी बिथांमोन बायदिखौबो दिनै रायजो राजाफ्रा नाङा होननानै दिनै प्रटेस्ट खालामगासिनो दं। आरो दिनै गिदिर गिदिर इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौनो दिनै रायजो राजाफोरनो नांला होननानै माने गोबां जायगायाव माने ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं। दिनै गावजों गाव बोराबलायदों, गावजों गाव खारलायदों, आरो सोरबा केन्डिडेटखौ होयोब्ला सोरबा रायजो राजाया प्रटेस्ट खालामदों बिनि दारै जाला, बि इउपिपिएलआ थांला, बेफोरबायदि साननानै दिनै रायजो राजाफ्रा माने अनेक मोजां खामानिखौनो मावबोदों आरो। माने रायजो राजाफ्रासो सरकाराव लाबोनो हायो नालाय, जे मावदों मोजांखौनो मावदों। आरो जाय मावनाया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां, बेयो जाहैबाय बयनिबो थाखाय मोजां आरो रायजोफोर, नङा होमब्ला? दा नंखायनो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिदा फंबायफ्रा दिनैनि दिनाव सिन्था खालामनो गोनां होननानै आं सानो। दा जाय दैदेनगिरिया जाथिनि थाखाय सेन्टिमेन्ट दं, जाथिखौ फोथांनानै लाखिनायाव, जाथिखौ गाबथानानै लाखिनायाव अरायबो जोंनि बर' रायजो राजाफोरजों आसे फासे थानानै खामानि मावगोन, गुबुनफोरजों नासयजानायनिफ्राय बिखा फोरदाननानै बिथाङा दावहायाव ओंखारगोन, बैफोरबायदि दैदेनगिरिखौसो जों दिनैनि दिनाव नांगोन होननानै जों साननांगोन। दा दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बेखौनो हाग्रामा महिलारि सारखौ दिनै फोथायदों। दिनै हाग्रामा महिलारिया बै समाव जेब्लानाखि बिटिसिनि चिफ दंमोन, एबा बिटिसिनि चिफ जानानै बिथाङा गादियाव जिरायदोंमोन, अब्ला बै समाव साफ्रोमबो गुबुन हारिनि मानसिफ्रा गाज्रि नोजोर होनो हायाखैमोन जोंनि हारिनि गेजेराव, आरो गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावदों। दा साफ्रोमबो रायजो राजाया नुदों। दा बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावाखै, बेफोरबायदिल' होनो आरो। दा बेफोर जाहैबाय माने गोसो गेसाव मानसिफोर, मेगन खाना मानसिफोर, गादि लुबैसुला मानसिफोर, बैफोरबायदि मानसिफ्रासो माने 17 बोसोराव जेबो मावाखै होननाय जेनाखि बाथ्राफ्रा बिथांमोननि गोसोआव खुगायाव बेरखाङो रायजोफोर। आरो बैफोरबायदि मानसिया जाहैबाय जोंनि बर' हारिनि जोलैनि हांगार, बर' जाथिखौ फोजोबस्रांनायाव मदद होग्रा, गुबुनफोरखौ जायगा होग्रा, बर' जाथिखौ नासयग्रा, बैफोरबायदि गेसाव दैदेनगिरि, गोसो गेसाव लिडारफोरखौ जों दिनै जोंनि बर' जाथि, बर' समाजनि गेजेराव जायगा होनो नाङा। रायजो राजाफोर बेखौ सिन्था खालामनाया मोजां। आरो नैबे इलेक्सननि सिगां सिगां माखासे गोसो गेसाव इउपिपिएलनि आरो एबसुनि माखासे सेलादार बेलादारफ्रा गामि गामि हाबनानै मोना मोना थाखा फैसा राननो हागौ रायजोफोर, बेखौ सिन्था खालामनांगोन। आरो बिथांमोनखौ हमनानै लागायनांगौ, आरो लागायनानै मा खालामनांगौ, माने जेलाव हरनांगौ आरो थाखा फैसाफोरखौ लाजोबनांगौ। हायोबा बिथांमोननि बे राननायखौ लोगो मोनबा दा बेखौ खावलायहरबाय लोगोफोर। थेंक इउ।